दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसंनाय सान बेखौ बिजनि दख'रा एबसुआ गारगामि गेजेर फरायसालिनि साखाथियाव कमिउनिटि हलाव सानसेनि हाबाफारि लानानै लानाय जादों। दिनैहाय फुंनि हाबाफारि जोबनायनि उनाव गेवलां मेला सोलिगासिनो दङ। एबसुनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै साबायखर बावगोन जायफ्रा एबसुखौ दालांबाय बै समनि आफादगिरि मानेस्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनकेश्वर नार्जारीजों लोगोसे एबसुनि गासै बिबान लाजेननानै एबसुखौ दिनैनि थासारिसिम लाबोनो थाखाय बा एबसुखौ गायसंजेननायनि थाखाय बिथांमोननिसिम जोङो दिनैनि एबसुनि जोलैया बिथांमोनखौ खर'गंग्लायै खुलुमो। मानोना बै समाव एबसुखौ दानायानो दिनै बर' हारिखौ बे थासारिसिम लाबोबाय। बिनि थाखाय जोङो साबायखर बावो। लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि जाय बर'खौ मोनसे जांख्रिखांनाय लाबोनानै दिनै बर'खौ दिनैनि बर' होननानै सिनायथि जानाय थासारिसिम लाबोबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनिसिम एबसुनि जोनोम साननि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो जोङो खुलुमहरबाय। दिनैहाय जायफ्रा एबसुआव थानानै एबसुखौ हाबा मावनानै एबसुआव हाबा मावनानै गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै गावनि न'खर दैदेननांगौ, गावनि जिउ राहा दानांगौ गारनानै एबसुआव गोबां सम नोङो बिहोमा होनानै जायफ्रा रुंसारि जाबाय बिथांमोननिसिम जोङो खुलुमनाय बावहरदों आरो जाहाथे सोरगोआव थानानै बिथांमोना दिनैनि गोथां एबसु आरो दिनैनि एबसुनि बिबानगिरिफोरखौ बोर सारस्रि हरथों आरो गोथाङै थानाय बर'फोरखौ जाहाथे खौसेयै बर' हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बोर सारस्रि हरथों दिनैनि जोनोम साननि गेजेरजों खावलायहरबाय। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर जाफैबाय। 1967 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57 बोसोर बारबोबाय। बे 57 बोसोराव गोबां जेंना जेथो एबसुआ सौसिबोनो गोनां जादों। स्लिम स्लिम लामाजों माब्लाबाबो थाबायबोनो मोनाखै दुलाराय बर' फरायसा आफादा। मोनसे जेंना जोबोबा गुबुन मोनसे जेंना, मोनसे हारिनि जेंना जोबोबा गुबुन हारिनि जेंना आरो बिनि सायाव जोंनि आसाम खुंथायनि जोंनि मेगन गोसा नोजोरजों बिमा बाथुल नोजोरजों नायबोनाय बैनि थासारिफोरखौ गासैबो खैदानफोरखौ जुजिनानै फैनो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद बेबो दिनै गासैबो जोंनि संबिजितखौ दहाय होनानै एबसुनि हाबाफारिफोरखौ लाबोनाय जादों। दिनै एबसुआ गासैबो हारिनि बिबानखौ दिनै लाफैनो गोनां जादों। जोङो एबसुआ सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों। दिनै जोंनि सोलोंथाइया गुबुनजों फेर फाथिनो हायाखै। दिनैबो 50% लिटारेसि रेटखौ लानानै दिनै हारिया जोङो नारा नाथा जुजिनो गोनां जादों। दिनैनि डिजिटेल जुगजों, दिनैनि स्मार्ट जुगजों, दिनैनि प्लास्टिक रबटनि जुगजों, दिनैनि मुलुग दावबायनाय अख्रां नायबिजिरनाय जुगाव दिनै जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि खामानि मावनो गोनां जादों। बेखायनो दिनै सोलोंथाइनि सायाव जोङो गोबांथार हाबा मावदों। दिनै समाज दानायनि बेलायावबो जोङो हाबा मावनो गोनां जादों। ड्राग्सआ जोंजों गोबां जुजिफैदों। बर' हारिनि गेजेराव ड्राग्स होननाय मुवा बेसादा गैयामोन। नाथाय नैबे डिजिटेल जुग फैनायनि उनाव, दिनै स्मार्ट जुग फैनायनि उनाव दिनै जोंनि गुबुन हारिफोरजों चेलेन्ज खालामनांगौनि जुजिनांगौनि समाव दिनै जोंखौ गुबुन हारिफ्रा ड्राग्सजों गफबहोनानै जोंनि इयुन जोलैफोरखौ ड्राग्स सोबोनानै बेंगुरा खालामनानै बर' हारिखौ धंस' खालामनायनि षड्यन्त्र खालामदों। बेखायनो मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा बे ड्राग्सनि गोहोम बर' हारियाव क्लास 9, 10, 11, 12 जेसेबा जोंनि इयुथ्सफ्रा ड्राग्स बाहायनायखौ फोजोबनो थाखाय दिनैनि बर' हारिया, दिनैनि बर' समाजा, दिनैनि बर' लाइमोनफ्रा हाबा मावनो गोनां दङ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हाबा मावबाय थानो गोनां जादों। दिनै जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया जोबाखै। जोंनि समाजाव फिसाय गोनांखाया गुबुनजों खारलांनाय, हिनजाव गोनांखाया गुबुनखौ हाबा खालामनाय, बे जेंनाफोरा जोंनि गेजेराव जोबाखै। बेफोर गासै जेंना जेथोफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां जादों। दिनै आरोबाव जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा जोंनि रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावदों। जोङो गोबां आबादारिफोरखौ दावगाफु आबादारि बान्था होनायनि गेजेरजों जोङो बिसोरखौ थुलुंगा होदों। आबाद बिथिङावबो जोंनि बर' मानसिफ्रा, बर' सुबुंफ्रा दावगालांनो नांगोन। दा बेफोर गासैबो थासारिखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो गोनां जादों। दिनै जोनोम साननि गेजेरजों जोङो खावलायगोन फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै थासारिनि सायाव खामानि मावगोन। बर' बिजों फोथांनांगौनि थाखाय आंनि बिमा राव, आंनि सोलोंथाइखौ लानानै मोनफ्रोमबो गामिनि गुदि फरायसालिफोराव रायजो राजा, SMC जोंनि दिथागिरिफोरजों जोङो सावराय
सावरायहैगोन जाहाथे गामिनि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननो नांगोन जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि साख्रिनि थाखाय जोंनि बर' मिडियामा बर' बिजोङा थांनानै थानांगौनि थाखाय आरो जोंनि बर' थुनलाइया बर' राव थुनलाइया बुहुमाव थांनानै थाबाय थानांगौनि थाखाय बर' मिडियामा थांनानै थानो नांगोन दा बेखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जोंनि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननो नांगोन दिनै सरकारा खम एनरलमेन्ट थानाय फरायसालिफोरखौ दिनैहाय फोथारनो नागिरदों जाहाथे जोंखौ बेबायदि फुथारनो हाया जोंनि फरायसालिफोरखौ फोथैनो हाया बिनि थाखाय रायजो राजाफोरा स्टेप लानांगोन दा बयखौबो खावलायबाय दिनैनि जोनोम साननि गेजेरजों आरो जोङो नेसनेलिज्मखौ हमथानो नांगोन जोंनि हारि मोजां मोननाया जोंनि गोरबोआव थानांगोन जोंनि नुदों दिनै गोदान लाइमोनफ्रा नेसनेलिज्मआ मा हारि मोजां मोननाया मा बेखौ जोङो बावगारनो नागिरदों बेखायनो खावलायबाय साफ्रोमबो जोंनि बैसो जानाय सुबुंफ्रा जोंनि हारि मोजां मोननायनि खामानि मावग्रा माहारि आफादाव खामानि मावग्रा जोंनि सानसुमैफ्रा बै समनि जातीयताबादजों फैनाय बड'लेण्ड सोमावसारनायजों फैनाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना माहारियारि बादखौ जोंनि गोदान जोलैनो गावनि गथ' गथायनो गावनि फिसा फिसौफोरनो जोङो फोथांनानै दोनलांनो थाखाय बिसोरखौ बुजिहोनो थाखाय खामानि मावनो गोनां दङ नङाबा जोंनि नेसनेलिज्मनि जि राव फोथांनांगौ जोंनि हारिमु फोथांनांगौ बैखौ जोङो बावगारलांजोबगोन दिनै जोङो स्मार्ट जुग फैनाय लोगो लोगो दिनै ग्लबेलाइजेसन फैनाय लोगो लोगो ग्लबेलाइजेसनजों खाब जानो नाजानानै गावनि हारिमुवा गावनि दख'नाया जोंनि बर'नि गामसाया आर'नाइया दिनै गोमालांनो हमनो नागिरदों जोंनि रावा हां सरथे सरथे जादों नेसनेलिज्मआ दिनै जोंनि बिखायाव जायगा मोनाखै दा बेखायनो जोङो खावलायबाय फैबाय थानाय समाव जोङो नेसनेलिज्मखौ लानानै खामानि मावगोन कलेजनि हायार सेकेन्डारिनि गासै इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ लानानै जोङो बिजनि दख'रा एबसुआ इयुथ कनक्लेभ हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनाव नेसनेलिज्मखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय जोङो गोबांथार बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थि खालामदों आरो फैबाय थानाय जोङो बेखौ खालामगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 57थि बोसोराव हारिनि थांनाय थैनायखौ लानानै खामानि मावबोदों दिनै जों माब्लाबाबो हारि फोथैनायनि खामानि मावबोआखै हारिखौ जों बोरै गोजौ फारसे लांनो डिजिटेल जुगजों बोरै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो हारि हिसाबै बोरै फोथांनानै दोननो बिनि थाखाय हाबा मावो माब्लाबाबो हारि फोथैनायनि खामानि मावबोआखै हारिखौ जों बोरै गोजौ फारसे लांनो डिजिटेल जुगजों बोरै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो हारि हिसाबै बोरै फोथांनानै दोननो बिनि थाखाय हाबा मावबाय थानो गोनां जादों नाथाय दिनै जोंखौ माखासे जोङो हारि गावनि स्वार्थखौ लुबैग्रा गावनि स्वार्थखौ सुफुंनो नागिरग्रा माखासे मानसिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायखुमाबाय थानाय मुं सुबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों दा बेखायनो दिनै नैबे जोनोम साननि गेजेरजों 5 गायसनथाय सान फालिनायनि गेजेरजों जोङो खावलायबाय जायफ्रा एबसुखौ सोंखारियो जायफ्रा एबसुखौ मुं सुयो ससियेल मिडियायाव एबसुखौ सावरायो बिथांमोना एबसुआ मा बुस्थु एबसुआ मा खामानि मावो बिनि सायाव गोथौयै बिजिरनानैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय खावलायबाय सोरबाया मोनथिगौबाबो खालामनो नागिरदों सोरबाया गावनि एबसुआ मा खामानि मावो बेखौ मोनथिसेयावबो गावनि राजखान्थि स्वार्थनि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय दिनै एबसुखौ सोंखारिनायखौ जोङो नुबाय थादों बेनिखायनो दिनै जोनोम साननि गेजेरजों खावलायबाय जायफ्रा एबसुखौ सोंखारि बिथांमोना गोजानाव थानांगौ नङाबा जोङो एबसुखौ सोंखारिग्राफोरनि हेंथायै बायदिसिना हाबाफारि लानोबो जोङो गोनां जागोन बेखायनो खावलायबाय एबसुआ दिनै हारि फोथांनायनि खामानि मावदों बेखौ अनसायनो नांगोन साफ्रोमबो रायजो राजा सानसुमै इन्टेलेक्सुयेलफोरखौ खावलायबाय गोबाङा बुंनो नागिरो दिनैनि दिपेन बर' दैदेननाय एबसुआ हारिनि जेबो मावाखै दिनै राजखान्थिनिल' मावदों होननानै बुंनो नागिरो दा जोङो जेबो आलादा खामानि मावाखै एबसुनि संबिजिराव जिफोर हाबाफारि दङ जोङो आलादा आलादा मिशन लानानै खामानि मावदों सोलोंथायाव देग्लाय गोजान मिशन जोङो फोसावदों गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय फोसावनानै जोंनि लाइमोन जोंनि रायजो राजाफोरजों सावरायनानै जोंनि सोलोंथाइखौ गोजौ फारसे लांनो थाखाय जोङो हाबाफारि रनसायदों दा बेखायनो जाहाथे एबसुनिखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थायो जोङो बेखौनो खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा एबसुखौ गावनि फिसा बायदियै खांलांनो एबसुखौ मोजां हारिनि हाबा मावनो गोसोनि थुलुंगा होनो जोङो खावलायबाय जोंनि हाबाफारिफोरखौ नुजाथिफैयोबा जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंहोयोबानो एबसुआ मोजाङै थांनानै थालांगोन जेरै गोदोनिफ्रायनो एबसुखौ रायजोआ थाइफा थाइनै डनेसन होनानै एबसुनि हाबाफारिफोरखौ सेरसे सेरनै दालि थाव होनानै जाफुंसार होबोदों बेबायदियैनो फैबाय थानाय समाव बयबो रायजो राजाफ्रा एबसुखौ बेबायदिनो लानानै थांनो नांगोन बयबो जोङो साननो नाङा एबसुआ इउपिपिएलखौ मदद होनानै सरखार सालायबाय सरखार सालायो मानो डनेसन नांबावगौ मानो अनसुंथाइ नांबावगौ बेबायदि साननो नाङा एबसुआ आलादा सरकारा आलादा बुस्थु आरो एबसुआ सरकारनि रेडिमेड फैसाखौ लानानै जोङो हारिनि हाबा मावनो नागिराखै रायजोजों
जों थानानै रायजो राजानि सुखु दुखुखौ शेयार खालामनानै उननि समाव जोङो हाबा मावलांबाय थागोन। दा बेखायनो दिनैनि जोनोम साननि गेजेरजों जोङो बयखौबो खावलायबाय जाहाथे एबसुखौ एबसु हिसाबै थांनानै थानो होयो आरो एबसुखौ हारिनि हाबा मावनो थाखाय उदाङै हाबा मावनो थाखाय जोङो खाबु होयो। जायफ्रा एबसुखौ सोंखारियो बिथांमोना गोजानाव थानो नांगोन आरो साफ्रोमबो कलेज फरायनाय इउनिभारसिटि फरायनाय फरायसाफ्रा एबसुआव हाबा मावनो फैनांगोन। एबसुआव बोसोरनै खमैबो बोसोरनै सार्भिस होनो थाखाय खामानि मावनो थाखाय फैनांगोन जाहाथे बिथाङा बेवहाय थानानै हारिनि हाबाया माबोरै मावो, हारिनि थाखाय हारिया मा जेंनायाव दङ बेफोर थासारिखौ बुजिलाङो। होमबानिया रावबो इउटुबार जानानै एबसुखौ सोंखारिनाय, सोरबाया एबसुखौ सोंखारिनो थाखायनो इउटुबार जायो, बैबायदि जेंनाया जोंनाव थाहैनाय नङा। दा बेखायनो दिनैनि जोनोम साननि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि फरायसा, सानसुमै, रायजो राजा, फोरोंगिरि, समाज गासैबो बिथिंनि जोंनि बर' सुबुंफोरनिसिम जोङो गाहाम हामलायनाय बावबाय दिनैनि गोथार साननि गेजेरजों आरो फैबाय थानाय समाव माने एबसुनि हाबाफारिफोराव मदद खालामगोन बेखौनो खावलायहरनाय जाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।